लोगोफोर खुलुमबाय गासैनिसिमबो आरो फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ आंनि दिनैनि बे गोदान भिडिअआव माने लोगोफोर दिनै माने जेबो माने कन्टेन्ट गैया दे भिडिअ बानायनो थाखाय ओमफ्राय माने आं दाना एसेमान माने माइ गायदोंमोन नालाय ओमफ्राय एम्फौ जाजोबदों आरो ना बेखौनो माने आं दुब्लियाव थांनानै माने मुलि टांकिसो बानायहैनि आङो ना नै मुलिखौ लाबोबाय प्रफेक्स लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय बारा गोलाव जानाय नङा दे लोगोफोर एसे ओरैनो ससे नोंथांमोननि सायाव शेयार खालामनो सानदों आरो ना माने मुलि होनायखौनो एसे देखायनोसै नोंथांमोननि सिगाङाव माने माथो खालामनो आरो उपाय गैया बोथोरा दिनै एसे माने सान्दुं गैया गैनायालाय गरमाथ' ओरैबाबो गरमखा नालाय थेवब्लाबो माने अब्ला लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ आं माने दा बे मुलिखौ माने टांकियाव गलायनानै लानोसै आरो ना ओमफ्राय माने हैनो थांसै आं दुब्लियाव नै जोंहानि टुक्लुआ मा जादों एवनाय नायनै मा जादोंलै ए मुरि जादों आयु गथ'आ टिक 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 गन्थंआव नै गन्थं सिथाना दंलायो नायनाय अ मबाइलखौ मानसै नङा दे मबाइलखौ होमबा खुमा होदो दे खुमा होदो उम्मा होनो दे उम्मा उम्मा होबाय नों मबाइलखौ लोगोफोर आं माने दा टांकि लांनो फैदों आरो ना जोंनाव टांकिबो गैया दै माने जोंहा माने अराय सम माने हाबो गैया नालाय खेथि मावनाय जाया ओंखायनो टांकि सांकि गैया ओमफ्राय बेलेगनियावसो लांनो फैदों आं दा टांकिखौ लानोसै आरो ना ओमफ्राय टांकिखौ लानानै मुलिखौ गलायनानै हैनोसै अ माय गड मायाव थांदों गैला खानासो दोनदों खोमा ना लोगोफोर आं नै दा टांकिखौ लाबाय आरो ना दा मुलिखौ गलायनोसै ओमफ्राय दुब्लियाव थांनोसै आरो दुब्लियाव थांसै दे थांसै नै बाय बाय होनदो दे बाय बाय नै जों टुक्लुआ माने बाय बाय होनदो दे आरो खेबसे दे बाय बाय होनदो दे बाय बाय टाटा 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 दे थांसै दै दायो फैगोन दे नोंथांनो टांकिखौ दै लोगोफोर आं टांकि लांनो फैदोंमोन ना ओमफ्राय दा टांकिखौ लानो थांसै आरो ना ओमफ्राय मुलिखौ हैनोसै आङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै लोगोफोर प्रफेक्स आं दा माइयाव हैनो लांनो नागिरदों आरो ना ओमफ्राय दा माने खुलिनानै लाग्रोनोसै आङो मासे गोरा माय गड आरो मोनसे दंबावो नै लोगोफोर माने खफायानो खफा आरो ना नै लोगोफोर आं माने मुलिखौ दा होनोसै खफासे इनिफ्राय आधा होगोन दे आं लोगोफोर नायबानो जाबाय बिराद मोनामदोंलै माय गड नै लोगोफोर नै होबाय आङो खफासे आरोबाव होबावनोसै फाइनालि लोगोफोर आं दा दैखौ अलरेडि माने टांकियाव सोंबाय आरो ना ओमफ्राय दा आङो टांकिखौ बानायनानै थांनोसै दुब्लियाव नोंथांमोना भिडिअ नायलांबाय थाबानो जाबाय आरो लोगोसे लोगोफोर मोजां मोनोब्ला अननानै आं चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां आरो लोगोसे लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव गोलोथार बिराद गोबाव जाबायमोन लोगोफोर टांकि बायिया दिनैसो माने बिराद गोबावनि उनाव हागोन ना हाया जाखोथाय माय गड लोगोफोरा टांकि जेन थेन बावबाय दा थांनोसै दुब्लियाव नोंथां नायलांबाय थाबानो जाबाय बाय आबादारी
जाबोला रसा नांगोन एना एनि जाबोला जोबस्रांलांगोन अलसिया जाबोला रसा नांगोन एना एनि जाबोला जोबस्रांलांगोन समादि जोंखौ नेवसिलांगोन नोरजिया जागोन रांखान्थि अरायनि नोरजिया जागोन रांखान्थि अरायनि गोदान मुगानि जों आबादारि जोंनि सेथिजों आयं नोगोरारि लोगोफोर फाइनालि आं माने मुलिखौ होखांबाय आरोना दा मा खालामनो उपाय गैया माने गरमबाबो होनांगौ बायध'ता जाबाय आरोना अब्ला लोगोफोर माथो होनबावनो आरो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन ओरैनो नोंथांमोननि सिगाङाव एसेमान माने इन्जय खालामबाय आरोना लोगोफोर मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो माथो होनबावनो आरो आंलाय अब्ला लोगोफोर दोनथ'नोसै आरोना दिनै आरो नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनगोन बाय बाय बिदिब्ला लोगोफोर लाभ इउ अल थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय दिनै नोंथांमोननिसिम माने बिदाय लाथ'बाय आरोना अब्ला लोगोफोर बाय बाय मेगन माने आलुलायजोबलायलै आंनिया आयौ गरमथारना एखेबारे मेगनाव हाबगोरा